Thadung matter nanny, huh, Mama? Thadung matter. Oh, we say, open a gun. Are you higher? Pidu, ba. It is online again and go. Gila mama gila, bicara mama gila. Dia feeding nak hensi video. Bima dia video, terus malah tangsikan di video. Mama video. Dah video. Wow, ayo boleh ni biar. Kulumbai yang YouTube channel boy ko borai bai asa kalam boy bo moजां dं होननानै जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै दिनैसिम बाया सफैयाखै जा खस्थ' जागासिनो दङ राजाजों आंजों आंथ' दिनैहाय क्लासावबो थाङासै फुङावहाय बेलासियावसो थांबाय दसे 1 घन्टा थांनानै फैबाय आरोना बे बोसोरावहाय आंहा बिराद इम्पर्टेन्ट फांसनावहाय एटेन्ड खालामनो हायासै 15 आव आंनि लोगो जाय माने आंनि हाबायावहाय मेथरनि जादोंमोन आरो बियो आंनि एचएस निफ्रायनो लोगो आरोना 2015 निफ्रायनो लोगो 10 बोसोरानो जाबाय नि 2025 नालाय दा बाट बिनि हाबायावहाय थांनो मोनासै आङो बिराद दुखु मोनदों आङो बेबो बिराद दुखु मोनदों जानांगौ बियो आंनि हाबायावहाय जा खस्थ' खालामनानै फैदोंमोन बास गाखोनानै फैदोंमोन मेहेन्दिनि सिगां साननिफ्रायनो दंफैयोमोन ओमफ्राय फुरा राजानि थिंजायनिबो हाबाखौबो जालांदों मादों बाट आं बिनि हाबायावहाय थांनो हायासै बिराद दुखु मोनदों आङो बिनि उनावहाय आरो 17 डिसेम्बरावहाय आंनि पापानि रिटायारमेन्टनि प्रग्राम दंमोन बेयावहायबो आं थांनो हायासै देग्लाय माने इम्पर्टेन्ट फांसनावनो आं एटेन्ड जानो हानाय नङा 6 फेब्रुवारियावहायबा आंनि उन्दैनि लोगोनि हाबा दङ बेयावहायबा थांनो हागोन ना हाया इसोरासो मिन्थिसिगौ समासो मिन्थिसिगौ बाट दायो नै गुवाहाटीयावहायनो क्लास खालामबाय थादों गथ'फोरजों दङ ओमफ्राय आइया गाबोनहाय फैनो हागौ माने फैखानो नांगोन मानो होनबा आंहा समफोर एग्जाम दं नालाय फरायनायबो जायाखै ओमफ्राय नै आंनि मोखांनि हालोदाबो मारै जानानै दङ गन्थङाव नै नाखाफुल गानबाय आङो फिसाजोनि अननायनि नेरसोन ओमफ्राय फारसेथिं बियो मा गस्लाखौनो सोलायबाय थाखो नोंलाय बेखौ गानलाय देलायदों थैगोनसो नै मा माखौ नै फिसाजोफोरा मैला खालामबायथ' नै बिराद दुस्थ' जाबाय बिसोरो नै गोलैगोन हाखु दाखु जाथारदों बियो नै केमेरा लानायखाय हाखु दाखु जादोंना नोङो नै बेफोरखौ खन्द' नै खनजोबदो आं हले खना खनदो आफानिखौ खन्द' जि खननाय होनब्ला आं बिराद बायो दाना साब्रै मानसिनि जि खननांगौ जायो आंनि गथ' जानायनि ओमफ्राय राजानि नै जावहोन सेन्देलखौ गेलेया बिदि गेलेया जोंना बखालिया सफैबाय ओमफ्राय आयौ बानायदों ओमफ्राय मा लाबोदों बेयाव माबा लाबोदों मुरि लारु ओमफ्राय पियर घि ना ओमफ्राय बेहाय मा सुपारि गोदान फिथा दे फ्रि दायो जोङो जाग्रोनानै लानोसै लोंनानै लाग्रोनोसै साहाफोरखौ ओमफ्राय नोंथांमोननो देखायबाय थानोसै मेरला जिनिस सफैबाय बाजार खालामथ'नो नांला बेनो आरो दिनैनिफ्राय थाथ'लायसिगोन आइया ओमफ्राय पापाजोंबाबो जों थांफिनगोन मोनालायसिगोन दिनैबो नै दहाय पापा मोना थांबाय बिनि उनावहाय जोङो राजा आरो आंनि लोगो साथामजों टट'जोंहाय थांबाय बशिष्ट सारियालिसिम मानि थाखाय थांदोंमोन बेखौ दाहाय रुमाव फैनानैसो खिन्थानोसै दायो जोङो नै बिनानावखौ दोननो थांनो ओंखारबाय ओंखाम जाबाय बियो हराव बिगुमनि बानायनाय बोरमा बेदरखौ पापाया होलांबाय माने पापाया जोंनो 1000 होलांदोंमोन आरोना पार्टि जादो होननानै माबानि रिटायारमेन्टनि ओंखायनो बियो बोरमा जाया होननायखाय एसे बयलारबो लाबोबाय ओमफ्राय बोरमाया जोंनि थाखायमोन ओमफ्राय दिनैहाय बेखौ बोरमाखौ टेस्ट खालामहोबाय आरो बिगुमनि बानायनायखौ दायो जों सानैया दोननानै फैनोसै गथ'फ्रा उन्दुबाय ओमफ्राय दाहाय फैनानैहाय जोंबो जानोसै जानानै दसे फरायनोसै मोनथिला फरायनो हागोन ना हायाथाय गाबोन एग्जाम दङ बेहाबो एग्जाम दङ आरोना एग्जाम दङ दायो दोननानै फैनोसै नायलांदो मोनाबिलिनि भिउखौ गुवाहाटीनि जोंनिथिंजायथ' खालि जाखायो जों जेराव थायो नै लाइटजों मोजां नुथारदों लामाखौहाय गाबोन आरो समफोर खोमा मदिजि फैगोननो आसामावहाय मा डेटआवथाय मोनथिया साननै आरो प्रग्रामा दायो जोङो ओंखाम जानोसै सफैबाय जोङो ओमफ्राय नै बोरमा बेदरजों आलुजों ओमफ्राय बे जाहैबाय दाउ जानोसै गोथावनो ओमफ्राय लेखाथ' फरायनाय जायाखैनो दायो जाखांनानै जा हायो एसे फरायनोसै ओमफ्राय दुब्ला उन्दुनोसै गाबोन मा हायो बेखौनो रायलायनोसै आरो दायो जाग्रोनोसै गोथावनो
दिनै जाहैबाय सानडे ओमफ्राय जोङो दायो थांनो नागिरदों बेरायनो बहा थांगोन डाइरेक्ट सहैनानै नोंथांमोननो खिन्थागोन जों दायो रेडि जाखांबाय गथ' सानैयाबो उन्दुनानै सिखारबाय रेडि खालामनानै फुथुखादोंमोन बिसोरखौ रिधिमा तानिशा बुम बुम थांसै ने बुम बुम नै ओंखारबोबाय जोङो लामाखौ नायनानै सिनायदों खोमा एसे but final destination-खौ खिन्थाथ'आ जोङो ना मामा जों खिन्थाथ'आ ना अबाव थांनो नागिरदों दाहाय नायलांबाय थाबासो नुगोन नै दिनैहाय सानडे नालाय ओंखायनो एसे खालि मोजां जादों नङाबा ट्रेफिकआव सहैनायानो नङा मामा तानिशा नायलाय जों बेरायनो थांनो नागिरदों जों बेरायनो थांनो नागिरदों जों माहाय सफैखो नाय बैनो न'आ वाव so beautiful जा मोजां ना जोंथ' थानो फैयाखै बेरायनोल' फैदों दायो जों बेरायनो थांगोन जायो जों बेरायनो थांसै बै रिसेपसननिफ्राय जोङो गारि लानानै गोजौआव बेरायहैनोसै ने गार्डेनावहाय नै आफाया गारि दोननानै फैबाय सोर थागोन आफाजों सोर थागोन आं ब्लग बानायनोसै थुद' मोजां मोनबाय दा फैनानै दिनै बेरायनो मोननानै सोंबावो थुद' जोङो दायो बैहाय थांसै रिसेपसनावहाय तानिशा बाय बाय नै वाव गारि गोदान जाम्बि जेबो नङा गिबायसोन्दां बियो बेयावसो फैगौमोनदां नै वाव नै क्रिसमासनि साजायदों वाव जानाबा जायासै ग्रिन जा मोजां वाव रिधिमा गोजौआवहायसो वाव तानिशा गाबा वाव नै जों सफैबाय जा मोजांखा हाजो सायाव आरोना हेपि रिधिमा मालायनिसो प्रग्राम जागासिनो दङ ओरैजाय नै सोरनिबा 50th एनिभार्सारि होनो दायो ओरैजाय सुइमिं पुलाव बिथिंजाय दङथाय नै जों दायो सफैलायबाय दिसां रिजर्टआवहाय माने गथ'फोरनि गेलेग्रा जायगा नागिरै गेलेग्राथ' बिदि गैया एसे गिदिर गथ'फोरनि दङ आरो ओमफ्राय बिसोरखौ दायो नै हाग्रायाव हगारनानै होबाय आरोना बेहाय दसे गेलेहोदों ओमफ्राय नै हाग्राजों मा बानायनानै दोनदों जिराफना बियो ओमफ्राय नै रिजर्टआ बेनो बेहाय मानसिफ्रा थायो खोमा जोंथ' थाफेर मोनाखै बिदि माने फैनो गोनांथियानो जायाखैमोन नालाय ओंखायनो थाफेराखै आर्चारिबो गेलेयो बेहाय ओमफ्राय नैबे अन्थाइ दङ ओमफ्राय ओरैजाय दङ जिम एन्ड स्पा जायफ्रा रिजर्टआव थाफैगोन बिथांमोना खालामनो हागोन मामा तानिशा रिधिमा दायो जों ओंखारलांसै बेलेग साइडजों आलदा साइडजों बेहाय गासिबो अर्किड गोजा बेहाय पुरा आलदा भेराइटिसनि अर्किड बेहाय माबा प्रग्राम जागासिनो दङ खोमा नै ओरैजाय कटेज दङ आरोना नै बेहाय थाफैनो हागोन नै बिसोरो दायो रायलायगासिनो दङ मा जानो मा थानो बेहाय मोनजायो ना मोनजाया बिदि बाट लामाथिंजायहाय दङ आरोना गेटथिंजायहाय दङ बिथिंजाय जोङो दाहाय जानानै थांगोन बिदि हाग्रा गायनो लुगैथारदां पुरानो मोजांथार तानिशा मोजां मोनदों थाबायनो मोननानै हो आयु तानिशा मम्मा फै मम्मा मालाया फट' खेबनायखौसो जा नायगासिनो दङ आयु ओइ मा नायदों सोरखौ नायदों नै मोखांथिंजाय बिदिमोन आरोना ओमफ्रायो बैथिंजाय कटेज दङ रेस्टुरेन्ट जानाय लोंनायनि बेबो नै गोजौआवहाय गेम जन दङ गेम गेलेनो फैनो हागोन वाव बेबो रेस्टुरेन्टआ दिसां रिजर्ट वाव
मैयाथ' ब्लगखौनो मोजाङै बानायनो मोनासै बेरायनाया दसे बानायबाय दसे गथ'फोरजों गेलेफाबाय ओमफ्रायो जानाय समावथ' लानोनो मोनाखिसै ब्लगखौ मानो होनबा जोङो बामनानै जायो नालाय आरो फारसेथिं बिसोरबो जानायखौ बोख्लाबहरबाय थायो ओंखायनो जोङो माने भिडिअ लानो खाबुखौनो मोना जानाय समावहाय ओमफ्राय दायो नै क्लासाव थांनो रेडि जाबावबाय टाइमा जाथ'वाखै दसे उनावहाय थांगोन गथ'फोरा दाबो गेलेगासिनो दङ बिसोर उन्दुबासो एसे सान्थि मोनो आङो माने थांनो आइ थाबाथायथ' फुथुवालासिनो ओंखारलाङो आरोना ओमफ्राय गैयाब्लासो माने फुथुनानै थांनांगौ जायो नङाब्ला राजाया हारसिंनो हायाना हिन्जाव मानसिफोरानो हाया हारसिङै हौवा मानसिखौथ' मा खालामनो थेवबो लाखिबावदोंसो बियो थ' थेंकफुल आङो बेनि थाखाय सफैलायबाय नोङो सफैलायबाय मा गेलेनो नागिरदों नोङो नै बिसोरनो गेलेनाय जिनिसबाबो जेबो लाब गैया खालि बेफोरजोंल' गेलेयो थार थुर मामा उन्दुदों तानिशा नै खालि बेफोरजोंल' गेलेयो ओमफ्राय जिजों बोख्लायनाय बेफोरल'सो बिसोरना नै बोख्लायबाय दा ओंखायनो बांद्राय दोननो बायो आं जि जोमखौ गोजौआवहाय मा नायदावनानै थाबायदों नोङो बिरादथार थाथिखि जाथारबाय एलाय अबावबा सौदावहैगोन नोङो बिदिनो गेले मामा आरो नै बिसोरनि गेलेग्राया ट्रलि बेगसो जाबाय नै ट्रलि नै नारा माम जागोन बेबिया माम जागोन दे दौदो न' जाहोन दे जा गथ'फोरनो फिथाइबो होनांसिगौमोनलै होदो नों अर्डार होनानै होदोब्ला आङो माबायाव थायोना स्कुल कलेजसो होनफ्लांसिगौमोन आं दानो होना होदोब्रा फैसा नों होबानो जाबाय आरो आंनाव गैया आं साख्रि मावाना जेबो मावाना बेकार आं कन्टेन्टल' क्रिएट खालामो आरो बेबो मालाबासो कनसिस्टेन्सि गैया रायजागोन आङो मानो होनबा केमेराखौ बायना होबाय नालाय आं दा भिडिअ बानायाबा बिथांजों रायजाबाय थायो आरोना दिनै गुनगुननि बार्थडे ओमफ्राय जोङो सफैबाय दायो जोङो फार्स्टआवनो गिफ्टखौ होना लानोसै दे हेपि बार्थडे बुरि मोनबाय नामा नोङो खुलुमजानायखाय नै गोलावा दे हेपि बार्थडे गुनगुन गड ब्लेस यू जोंना र' नैबेथ' मोनथायनोसो लाबोदों मोनथाया नङाबा हेपि बार्थडे टु इउ दिनै 8 years जाबायना गुनगुना नै बार्थडे केकआ बेनो ओमफ्राय मालाय नै बेखौ सोर होदों बेखौ your father ओमफ्राय नै बेखौ साजायबाय एसे ओमफ्राय दायो जेबो नंला दे केक हानोसै दे बयबो थादो बिथिंजाय रिधिमा तानिशा दे बिमा बिफा थादो दे बिमा बिफा थादो रिधिमा तानिशा मोनथायबो फैदो दायो हानोसै केक बयबो माबाया बोरो माबाया सलाय मिन्थिया नायलाय मारै नुयो मारै नुदों खिन्थु मोखांखौ नुजोबा आरो औ दे होदो birthday to you happy birthday to you happy birthday to you खालामदे deh mentendo happy birthday गुनगुनाबो मालाय बिफाया होदों बेनो आंनो दिनैसिम राजाया होआखै बेखिनिखौनो होनो हाया नोङो बेखौनो होनो हाया गार्डेन दङ गार्डेन बार्थडे जानानै सफैबाय जोङो ओमफ्राय गथ'सानिया हजोंनो उन्दुखाबायमोन दसे फोजानानै माने फोजायाखै माने थिखांनानै लाबोनायावहाय एसे सिरि मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय गारियावहाय उन्दुबोफिनबाय आरो ओमफ्राय दायो उन्दुबाय ओमफ्राय आङो ब्लगखौबो बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन
bye.